ओरै मिज'राम माने माबा मा होनो अरुणाचल ओजों मेघालयनि बर'फोर बेंगलनि बर'फोर नेपालनि बर'फोर बांलादेशनि बर'फोर फैनानै जोंनाव ज' जाफैलायदों दा गथे जोंहा मोनसे दायित्व दं बे दायित्वखौ जों मानिगोन जों खुनुदिन सोरनिबा बे माबाजों नंखाय नङै बाथ्राजों जों गोजावा सोरबा बुंनायजों जोङो मिसलिड जाया आरो जों बयबो आफादनि नेताफोरखौ बर' नेताफोरखौ जों खावलायो जाहाथे जाथिनि थाखाय बयबो गोख्रों जायो थगाय थसि खालामा जाथिखौ मिसा खोथा बुंनानै हाखराव गाब्र'होआ जोंखौ खावलायो दा दिनै जोंखौ जेरैखि बुंदों जेनेबा माखासे निउस चेनेलफ्रा बुंबाय आरोखि बुंबाय ए दावराव देखायब्ला जे मा बुङो होनबाय दा आं बिथांमोनहाबो बुंनो लुबैदों आरोखि दा दिनै बेहाय गिदिर इस्युआव दिनै बिथांमोना आंखौथ' बुंबाय दे जेनेबा बिक्रमखौथ' बुंनांगौ बाथ्रायानो गैयामोन माने बिक्रमाथ' बेसारा बेथ' आरो ओरैनो माने गावनि माखासे माबाखौ मिथिनानै बुङोमोन बियो हाजों सोमोन्दो गैया बे हानि आन्दलनबो ओंखाराखै दा थेवबो बेबो माने इउपिपिएल सरकारनि बेरेखा बुंनाय जायो नालाय दा हयथ' बेखौ असमान खालामनो थाखाय बुंनाय जादों आरोखि दा ओंखायनो दिनै माबाखौ आं बुंनो लुबैयो जाय इउटुब चेनेलफ्रा बुंदोंमोन जोंखौ सोंदोंमोन दावराव देखायब्ला जेनेबा मा बुङो आं दिनै बेखौ बुंनो लुबैयो दा दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राखौ लानानै इउपिपिएलआव सोंहै दा हाग्रामा महिलारिया जे बुंबाय इउपिपिएलआ मा बुङो सोंहै आरो दिनै एबसु बायदि बिराद गिदिर संगठन दिफेन बर'मोनहा दिनै मा बुङो जातीय आफाद बियो उरखाव ओमफ्राय हाग्रामा बुंनाय बाथ्रायाव मा रिप्लाय होयो बेखौ बुंहै दिफेन बर'मोनहा रिप्लाय होदों आं सानो बिथांमोनहा रावबो साहस गैया मानो बेखौ रिप्लाय होयोब्ला बांगालफ्रा गाज्रि मोनगोन जों होखारथारगोन जों बुंफैना बिसोरो साहस दंब्ला जे बेलबुकआव खुनु इलिगेल मानसि थानो मोना जों ओंखारजोबगोन जोङो हाइकर्टनि अर्डारखौ जों माने माबा होयो बेखौ बुंफैदों जों बेखौ लुबैयो खिन्थु जोंनि आफादफ्रा बिदि साहस रावाबो गैया जों नुगासिनो दं आरोखि इभेन जों मावनायखौनो बेलबुकनि थाखाय जों मावनायखौ जोंखौ दाय होनाय जोंखौ रायनाय उल्था उल्था जोंनि बेरेखा बुंनायखौ जों मिथिबाय थादों दा आंनि इउटिउबारफोरखौ आं बुंनो लुबैयो इउटिउबारफ्रा थिग जानांगौ माने जोङो निउसफोरखौ मोजां होनांगौ जोङो नंखाय निउस होनो नाङा आं मोनसे खोथाखौ बुंनो लुबैदों जे डक्टर आम्बेडकारा मोनसे खोथा बुंदों बे बुंदों जे मोनसे माने देशआ जोबनोब्ला मोनसे हारिया जोबनोब्ला बे जादों बिखा हुआ पत्रकार बेनि थाखाय जोबगोन होनना बुंदों ओमफ्राय मोनसे जाहैबाय दरा हुआ अपोजिशन बेनि थाखाय देशआ जोबगोन जाथिया जोबगोन ओमफ्राय मोनसे जाहैबाय चुप्पि हुई जनता सिरि सिराय गिनानै थानाय एबसेन्ट थानाय जनताफोर बेजों देशआ जोबगोन होनना बुंदों आरोखि दा जोंना जुदि बिखा जाजोबब्ला बायजायोब्ला जोंना इउटिउबारफ्रा जोंना फैसा थाखा गरफा गरनायनि थाखायनो जुदि सोरनिबा फलिया जानानै जुदि बुङोब्ला सोरनिबा जानानैसो माने बाथ्राखौ बांसिन गुरुत्व होनानै जुदि बुङोब्ला बे जाथिया मा जागोन फालाय बे जाथिखौ मिसलिड खालामनाय जाबाय थगायनाय जाबाय मिसा खोथा बुंनाय जाबाय दिनै दावराव देखायनो नाजादों बेसोरा खाथिगासिनो दं थैथां जाथिनि थाखाय दिनै जोंखौ जुदि बदनाम नांबाय थायोब्ला जोंनाव प्रश्न खालामफैया सोंफैया बे बेलबुकनि सोमोन्दै मा जागासिनो दं सोङा बुङा बायराफ्रासो बदनाम खालामो हाग्रामा महिलारिजोंनो जोंखौ लांफानो नागिरो मा जागोन बेलाय खिन्थु 24 तारिख आगस्ट दा अलरेडि मनिटर खालामगासिनो दं अर्डार नङा हाइकर्टआ माने बिथोन होबाय माने इसेबां इलिगेल इनक्लुजार दं बेखौ लेटार एन्ड स्पिरिट होखारनांगौ होनना बुंदों ओमफ्राय बिदि हिसाबै बिटिसिखौ रेसपन्सिबल खालामदों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ ओमफ्राय डिसिखौ खालामदों दा बिटिसिया खिन्थु दाखालि 27 तारिख मेआव मोनसे रिप्लाय हैदों हाइकर्टआव जे बिथांमोना थगायदों हाइकर्टखौ मिसलिड खालामदों थगायदों जे जों होखारगासिनो दङ 300 बिगा हा जोङो उद्धार खालामबाय होनना बिथांमोना बुङो आरोखि दा खिन्थु हाइकर्टआ बिसास खालामाखै अबे जायगानि बेसेबां दाग नम्बर हा होखारखो बेखौ जोङो रिप्लाय नांगौ आरोखि बिनि माबाखौ होनांगौ दा बिथांमोना होनो हायाखै दा ओंखायनो गोदानै बिथांमोनखौ आरोबाव बिसिनाव रिपर्ट बिदों जे इमिडियेट माबा होनांगोन आरोखि एक्सन लानायनि एक्सन जायनाखि माबा एक्सन टेकन रिपर्ट बेखौ हाइकर्टआव होनांगौ होननानै दाखालि जुन 23 तारिखआव बिटिसिआव माबा हरबावदों ओमफ्राय दा लेटेस्ट माने माबानिफ्राय माखासे कमिउनिटिफ्रा हाइकर्टआव माने आपिल खालामदों होखारनाङा मा होननानै खिन्थु हाइकर्टआ दाबो होखारनाङा ना बुङाखै होखारनो थिनदों आरो जाहाथे जिउनि मानसिफ्रा जाहाथे होखारजायो नन जिउनि मानसिफ्रा जाहाथे एफेक्ट जाया बेयाव ओंखायनो डिसिफोरखौ मोजां थन्द खालामनो थिननाय जादों आरोखि दा गाबोन मा रिभिउ जायो गाबोनथ' रिभिउखौनो जानाय बाथ्रा गैया अर्डारा बाहाल दंखायो बेखौ डाबल बेन्च हाइकर्टनि डाबल बेन्चआनो अर्डार खादों दा जोंना बिटिसिआ होखारनो गोसो गैया बेखौ जों नुगासिनो दं होखारा होनना बुंगासिनो दङ दा बे हिसाबै गाबोननि अर्डारखौ बिसोर नेनानै गाबोन मा गोदानसो अर्डार होगोन नामा बेखौ नेनानै बोरै बारग'नो बेखौ नायगासिनो दं खिन्थु हाइकर्टआ खुनु रिभिउ खालामा अर्डारखौ हाइकर्टआ खुनुदिन माने होखारनाङा होनना बुंनाय नङा होखारनांगौ होननानैसो बुंगासिनो दङ दा बेखायनो जोंहा अनुरद खालामो आपिल खालामो जाहाथे जोंना बिटिसि सरकारा बे सुजुगावनो जाहाथे जोङो हाइकर्टनि अर्डारखौ लानानै बे सुजुगखौ लानानै जाहाथे होखारजोबो इलिगेल मानसिफोरखौ जों खावलायो ओमफ्राय इसिबां दल संगठन आफादफोर दङ जाहाथे ज' जायो बे फाराग मिसामिसि राजनितिनि गावबागाव सार्थखौ लानानै जोङो दिनै अलखद जाथिखौ अलखदाव खोलैनाङा जाथिनि उद्धारनि थाखाय जों ज' ज' मावलायनानै हा हुनि जायनाखि
उद्धार बे उद्धारनि खामानियाव ज' जालायनांगौ जोंखौ खावलायो भटआ बिसोरनि मोनजोबथारसिगोन बेखायनो भटआ बेजों थांजोबथारगोन बेखौ गिनानै मा जाखो नै दाखालि आं नुबाय फेरेंगा जोंहा इएमआ बांगाल लोगो लालायनानै ज' बुंहैबाय दानिया ज' लोगो लानानै माने हाग्रामाखौथ' दाय होआखिसै बियो हाग्रामाया होखारा होनना बुंदों बेखौ जों मानिया जेरैबाबो जों होखारगोन बेखौसो बुंनांगौमोन बियो खिन्थु बे बिदि बुङाखिसै हाइकर्टआ अर्डार होबाय जों बेखौ मावफुंथारगोन बेखौ बुंनांगौमोन बेखौ बुङाखिसै बेखौ बुङाबालाय मा बुंखो बे दाना गोदाव सोर अग्रं बग्रं माबा 2008आव माने बांगाल होनायाव सोर दंमोन सिबा माने हाग्रामानो दंमोन होनलाबाय 2012आव बांगाल होब्ला सोर दंमोन सिबाथ' हाग्रामानो दंमोन ओरै होनलाबाय दुर्भाग्य बिदि खोथाखौ मानो बुंनानै गावजों गाव जाथि गेजेराव माने इलु इला गेसाव गोफोन मानो लाबोनो फाले 2008आव 2012आव जानाखि बांगाल बर' दावराव जादों बे दावराव दावसि जानाय समनि जानाखि रिपर्ट बेखौ नाय सिबिआइ रिपर्टआव रोखा बुंदों बेयाव मुसा बांगालफोरनि माने माबा दङ जरित दङ बिसोरनो खिलन्जिया मानसिफोरखौ बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ होदों होननानैसो लिरनाय दं दा दिनै फेरेंगा बिनि खोथाखौ मानो बुंनो फालाय बुंना मोना आरो दिनै 2014नि खोथा बुंबाय आरोबाव 2014आव सावथाल बर' दावराव दावसि जानायाव हाग्रामा महिलारियानो माने माबानि इएम दंमोन होनना बुंबाय एथ' लासिं सिं लाजिनांगौ फेरेंगाथ' बे लाजिनानै थैनाया मोजां बियो दा नुना नुवाखै बेलाय 2014आव जानाखि माने माबा जादों रायट जादों माने सावथाल बर' जादों बे रायटनि केसाव नों नाय मेक्सिमाम माने माबाखौ हमदों एनडिपि मानसिखौ हमदों आरो एनडिपि मानसिखौ एनआइए कर्टआव लांदों एनआइए कर्टआव पानिशमेन्ट होदों सोरबा 10 बोसोर सोरबा 15 बोसोर सोरबा 20 बोसोर सोरबा लाइफ लं जादों सोरबा माने डेथ सेन्टेन्स जादों बे रोखोम बिसारि जादों एनडिपि मानसिया रावबोथ' बिएलटि मानसि जायाखै रावबोथ' हाग्रामा मानसियाथ' रावबो बेयाव माने माबा जायाखै रावहाबो दा गथे जादोंब्ला एनडिपि मानसिया जादों दा बे लाजिनांगौ दिफेन बर'आ बिदि बुंलाबाय सोरै बे माबा बुंनाया मा होनो फेरेंगा बुंनाया लाजिनांगौमोन बियो बिदि बुंलानो नाङामोन दा भिक्टिमा जादों सोर जोंखौ बे केसाव सोरखौ इमप्लिकेट खालामदों होनब्ला माने बांगाल माने माबा होनायाव सावथाल होनायाव एनडिपिखौ जरित खालामना होदों आरोखि दा बे हिसाबै बिदि खोथाखौ बुंनाया थिग जायाखै दा जों नुबाय दा बांगालफोरखौ जेरै सोरखौबा बेल ब्लकनिफ्राय होखारनाय बाथ्रा रावहाबो गैया सिन्था खालामाखै दा जों दुखु खालामो आरो जोंनि बाथ्रा बे नङा जे जों सोरबा बांगाल सोरबा होनांगौ सोरखौबा अबेबा पार्टिकुलार मोनसे जाथिखौ होनांगौ बे बाथ्रा नङा जायफ्रा इलिगेल बेल ब्लकआव थानो मोना जाय इलिगेल जाथि थानोनिफ्राय थाफैदों बेखौसो होखारफिनदों ट्राइबेल ब्लकआ माने गुवाहाटि हाइकर्टआ ट्राइबेल बेल ब्लक बेखौसो होखारफिनदों आरो जोंनाबो दाबिया बेनो ट्राइबेल बेल ब्लकआव जेसेबां इलिगेल हाबनानै दंफैयो इलिगेल इनक्लुड जादों बेयाव जाथि बोरोन खुनु धोरोमनि बाथ्रा गैया बिसोर होखारनांगौ होनना जों बुंदों आरो जायफ्रा थानो मोनो थाबाय थाथों जुगे थाथों जायफ्रा थानो मोनो बिसोरो अनलायनानै थागोन जोङो मिलामिसा जानानै थागोन बेयाव जा खुनु माबा गैया आरोखि माथ्र' जायखि एनक्रचमेन्ट जादों एनक्रचारफोरखौ होखारनांगौ जोंना बे दा मोनसे बाथ्राखौ आं एसे बुंनो सानदों दा बे हाग्रामा महिलारि दाखालि बुंनाय खोथाखौ लानानै जोंना बबेबा इउटुब चेनेलफ्राव माने निउस जायनाखि होदों बेफोराव बुंलादों बे दावराव देख्रेब नार्जारिया मा बुङो हाग्रामा महिलारि बुंबाय होननानै बुंदों आरोखि दा बिक्रम दैमारिया मा बुङो ओरै होनना बुंदों माने बे बुंनाया दावराव देख्रेब नार्जारिमोननि नाम मान सनमानखौ फोजोबस्रांनो इमेजखौ फोजोबनो थाखायसो बुंनाय जादों आरोखि दा आनइटिकेट बे माने इटिकेटखौ रोंनांगौ आरोखि इटिकेटखौ रोङोब्ला बिसोर आंनाव सोंफैनांगौमोन जे दावराव नों मा बुङो बे ब्लकनिफ्राय ओंखारा होननानैथ' बुंबाय हाग्रामा महिलारिया नोंनि स्टेटमेन्टआ मा बेखौ आंनाव सोंनांगौमोन खिन्थु बेखौ सोंफैया मुङा भारा बुंनाया बे आंखौ बदनाम खालामनानै नागारनाय जादों आरोखि दा जोंहा खुनु खोथा गैया जाहाथे देरसिन रावबो देरसिन नङा सोरबा हाग्रामा सोरबा बबेबा पार्टि सोरबा माने प्रमद बर' सोरबा इउजि ब्रह्म रावबो देरसिन जोंनि थाखाय नङा जाहाथे देरसिन जों जाथिखौ जिखुनु टाइमावनो जोङो बिपद जाब्ला जों सहाय होनो जाथिनि थाखाय मावनो जों रेडि नांगौबा जोङो जेल जागोन नांगौबा जों जिउ जोबगोन जों रेडि आरो जोंहाथ' बैसो जाखाबाय दा बे बैसो समाव जों गोदाव सोराव जों बे गरफा गरनै थाखानि थाखाय माबा मोनसे सुजुग सुबिदानि थाखाय जों गावनि मान सन्मानखौ जों फाननो हाया जों जाथिनि थाखाय मावगोन नांगौबा संख्रि बानलु जानानैबो मावगोन आरो आंहाथ' मोनसे दायित्थ' आं दं सानो दिनै जोंनि आन्दलनाव गोबां मानसि जिउ जोब्बाय बुथारजाबाय थैबाय गोबां भिक्टिम जाबाय गोबां जिनारि खालामजाबाय बिनि रेसपन्सिबिलिटिया जोंहा दं जों बिसोरखौ गोसोखाङो दाबो बिसोर गोसोखांनानै जोंखौ जोंनि गोसोखौ थुलुंगा होयो जाहाथे जोङो थगाय थसि खालामा जों अननाय जाहाथे मावा बेबायदि भाबा जोंनाव फैयो आरो दिनै गिबिसिन बुंनो थाङोबा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि माने आन्दलना बड'लेण्ड रायजोनि आन्दलन सोमावसारनाया जोंनि न'निफ्राय जादों बेखौ आं जावले बुंबाय थागोन दा दिनै जोंनि न'आव हाजार बर' फिसा माने आगान होफैदों जों बे आगानखौ आङो असनमान खालामा लज्जित खालामा
बड'फा उपेन्द्र लोगो मोनफैदों जोंनावबो हानायखिनि जोङोबो बोथिसे ओंखामबो जाहरदों संकसनिफ्राय सदियासिम ओरैबायदि बियो टाइमलि कुइसन आरो बेखौ जों बयबो मिथिनांगौ आरो जों हा हुनि सोमोन्दै जोंहा गोबां दायित्व दं हिसाबै जों हा हुनि खोथाखौनो लानानै बावबाय थादों हिसाबै जोंहा बुंनांगौ दायित्व दं आं गिबियावनो अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआ जे प्रद्युत बरा जे केस होबाय ट्राइबेल बेल्टनिफ्राय होखारनांगौ होननानै बेयाव बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौनि जायनाखि अर्डार होबाय बे अर्डारखौ आं बरायो आरो जों बेखौ आगोलाव बरायखादों आरो जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि थाखाय जों बेसेबांबा गोबावनिफ्राय जों खामानि मावबाय थादों 2009निफ्रायनो जोङो बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल इनक्रुजार्स दं बेखौ होखारनांगौ होननानै जोङो खामानि मावबाय थादों आरो बे मावनाय हिसाबै जोङो 2014आव जोंनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि अफिसनिफ्रायबो बिथोन हरदों जेसेबां इलिगेलि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै दङ बिसोरखौ एभिक्सन खालामनांगौ आरो एस पार ल' बिसोरखौ होखारनानै ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ होनना बिदि बिथोन हरदों बेखौ लानानै जों गोरायैनो जों नांबाय थादों जोङो आन्दलन खालामदों बे समाव हाग्रामा महिलारिनि बिटिसिनि सरखारमोन बे समाव जों खोब नांदों आरो इभेन आङो हारिनि खामानि मावनो होननानै BPF हान्जानिफ्रायबो आङो ट्रेजारार बिफांखौ गारनानै आं ओंखारबोदों दा गथिखे जोंनि मावनाया 2009निफ्रायनो जोङो गोख्रोङै नांथाबबोदों बेल्ट ब्लकनि सायाव ओमफ्राय जोङो नाङै नै आरोबाव जोंहा हाइकर्टनिफ्राय जे अर्डार मोनबावबाय बेल्ट ब्लकनि होखारनायनि बेबो जोंनि थाखाय गिदिर मोनसे जोंनि देरहानाय बे जोंनि गिदिर मोनसे मोजां बाथ्रा आरो बे बर' हारिनिनो मोजां बाथ्रा बे जोंनि आफादनिल' मोजां नङा बियो बर' हारिनि मोजां बाथ्रा आरो जों बे सुजुगखौ जों दिनै लानांगौ दिनै जिहेतु अनारेबल हाइकर्टआनो बिथोन होबाय जेब्ला बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल हाबनानै दं होखारनांगौ होननानै बे जोंनि थाखाय बे गिदिर सुजुग जों बे सुजुगखौ लानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि बयबो आफादफ्रा बेयाव जों गावजों गाव मोनसा मोनलायनाय गाज्रि मोनलायनाय बेखौ दोनथ'नानै हिंसा हिंसि बेखौ दोनथ'लायनानै ज' जालायनानै बेल्ट ब्लकनिफ्राय जे इलिगेल इनक्रुजार्स दं बेखौ होखारनांगौ होननानैसो जों दा मावलायनांगौ जों बेखौ आगोलावनो आपिल खालामदों आगोलाव बुंबोदों आरो दाबो बुङो जोङो ज' जानानै माव आरो जोंनि हा हुआनो जोंनि भबिसत जोंनि हा हुआ रैखाथि गैयाब्ला जाथिया रैखाथि थाया एक नम्बर हा हु आरो जों गोरिब गुन्द्रा जाथि बे गोरिब गुन्द्रा बर' जाथिया 99% बुंनो थांब्ला ओमफ्राय आबादारि आरो बे आबादारि जाथिनो हाया जुदि रैखाथि गैयाब्ला जों बहा थानो जों बहा थांनो बेखायनो जोङो हाखौ जों रैखाथि नांगौ हाखौ जोंनो जेरैबाबो निरापत्ता होनांगौ आरो बे निरापत्तानि थाखाय हाइकर्टआ जोंनो जुदि अर्डार होबायब्ला बेखौ जों बरायनांगौ आरो जों बेखौ मावफुंहोनांगौ हाग्रामा महिलारिया बे बुंदों बियो माने एभिक्सन खालामना होखारनाङा होनना बुंदों बे मोजां बाथ्रा जायाखै जों बेखौ सापर्ट खालामा आरो बे बुंनायजों हाग्रामा महिलारि बुंनायजों हाइकर्टनि अर्डारा उल्थ' जाया हाइकर्टआ जा अर्डार होबाय बे अर्डारा थागोन बेखौ लानानै बे बुंनाया जेबो खामानि होआ बे माथ्र गावनि राजनिथि लाबा लाबनि थाखाय बुंदों बियो बेजों खथि जाया दा बे बुंनायजों गावहा गाज्रि मोनजादों रायजोफ्रा गाज्रि मोननो बोराबगोन बेखौ दा बेल' जादों दा बिनि बादैबो जोंहा मोनसे बाथ्रा जादों थांनाय बाराव अक्ट'बर मासाव जों जेब्ला आन्दलन खालामो धरना होयो बे समाव जोंना फेरेंगा बसुमतारी EMआ जोंखौ बिराद बोराबदों रायदों बे बेल्टनिफ्राय ओंखारनांगौ होननायखौ बे बिथाङा माने रं भाबैसो बुंदों बिथाङा जे दावराव देख्रेब नार्जारिया बांगाल होखारनो हादों होनना बुंदों आरो प्रमद बर' थासान्दि समाव जों सासेबो बांगाल होखारा बेल्ट ब्लकनिफ्राय जों सासेबो अनाथायबो होखारा होनना बिथाङा गोख्रोङै भाबैनो बुंदों बेबायदि बुंनायफ्रा खोब अननाय बिदि बुंनाङा बे थिग जायाखै दा हाइकर्टआ अर्डार होबाय जेब्ला बेखौ मावफुंनांगौसो दा फेरेंगा जेखौ बुंदों बेबो थिग जायाखै दा माने हाग्रामा महिलारिया जेखौ बुंदों बे थिग जायाखै आरो प्रमद बर' जा EM दा सोर चिफ BTC चिफ बिथाङाबो बुंदों बे दावराव देख्रेब नार्जारिया दरसे हा माने उद्धार खालामखो बुंना हो ओरैनो बुङो माने होखारनो गोसो गैया दा जों बेखौ नुबाय रावबो मानसियानो होखारनो गोसो गैया ट्राइबेल ब्लकनिफ्राय बयबो बे बांगालफोरखौ लानानै बोरै फुस्लायनो हायो बेखौ नायगासिनो दङ बोरैहाय बिसोरनि माने भटखौ जोङो बोरै मोननो हायो बेखौ नायनानै दिनै होखारनो नागाराखै दा जों बेखौ नुगासिनो दं दा हाइकर्टनि अर्डार बेखौ मावफुंनांगोन बारग'आ दा दायथ'आ मा हाग्रामाया बुंनायाथ' राजनिथि भाबै बे सुजुग लानो थाखाय बुंबाय बियो गावहा दा खिन्थु दायथ'आ बांसिन जाबाय मा BTC सरकारनि सायाव दा सरकाराव बिसोर दङ खमथाव बिसोर दं बिसोर होखारनांगौ दा बिसोर होखारना होखारा दा बिसोरो हाग्रामा बादि बुंनानैथ' बिसोर गनाय नङा हाग्रामाथ' बुंनानै बे माने बारग'नो नागिरबाय बियो दा खिन्थु बिसोरथ' बारग'नाय नङा बिसोर मावथारनांगोन दा जों नुदों आं दाखालि माबाखौ नुबाय आरोबाव आं नायदों इउटुबाव हाग्रामा महिलारि बुंनायनि रिएक्सनाव दा बिनि बुंनायखौ साबजायाखिसै बेखौ देखायफैनांगौमोन दा इउपिपिएल मानसियाबो बेखौ माने काउन्टार होनांगौमोन मानो बिदि बुंखो बे थिग जायाखै गाज्रि जादों बेखौ बुंनांगौमोन खिन्थु बिदि रावखौ जों बुंनाय नुवाखिसै आरोखि
इभेन एबसुआ बुंफैनांगौमोन बिदि मान बुंखो रावबो बुङाखै एबसुआ बुंफैयाखै दा बिसोरबो जाहाथे बांगाला जोंखौ गाज्रि मोना बिसोर दंबिफ्राबो बे सिन्थाधारा आरोखि बेखौ बिसोरबो सानो आरो इउ पि पि एलआबो सानो जाहाथे बांगाला जोंखौ गाज्रि मोना दा हाग्रामाया बुंबाय हाग्रामासो माथो हनै बांगाल गैया नांबाय जेब्ला बेथ'